बे भिडिअआ जास्ट ओरैनो एन्टारटेन जास्ट फानि जायफोरा रस भिडिअ खालामजादों नोंथांमोना गाज्रि मोना बे भिडिअखौ जास्ट आं ओरैनो एन्टारटेन जास्ट ओरैनो फानिल' खालामनाय जादों नोंथांमोना रावबो गाज्रि मोना रस भिडिअ खालामजानायफोरा थ' गाइस आरो मोनसे बाथ्रा आं गाबोन धिकियाजुलि थांगोन नोंथांमोना धिकियाजुलिनि दङनो गैया भिडिअ नायनाया गासैबो कमेन्ट खालामना खोन्थाहरबानो जाबाय आरोना नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय दिनैनि भिडिअआ जोबोद धामाका जागोन नोंथांमोना ससेल' नायना दोनबाय इन्टारेस्ट मोननाय नङा बिदिब्ला बे आंनि डिसक्लेमारखौ लागायनोसै नोंथांमोनाबो नायलांबाय थादो रिक्सायाव गाखोबाय आङो लिपस्टिक फुनाखै दाहायसो फुनहैगोन आङो लामायावसो नङाबा बयफ्रेन्डफोरजों बायदि बायदि खालामनायनि बाथ्रा दङना अरे कहना क्या चाहते हो बिनिखायनो बे लामायावसो फुनहैगोन आरो बे लिपस्टिकखौ मोनथिबायना नङाबा नांला जोबनोबो हागौ ना नैफोरो मा थिग देलायनायफ्रा मद बायला जोबगोन होनदों ये बड़ी अच्छी बात कही आप अ नंगौथ' आरो देलायनायफोरा बे बायला जोबगोनथ' आरो गैया जाजोबलांगोन नैफोराव लिपस्टिकआ मोनथिबायना बिनिखायनो नों लामायाव फुननायानो मोजां जामारगोन लोगो मोनखागोन बे लामायाव लिपस्टिक फुननाय बाथ्रा दङना बिनिखायनो लोगो मोनखागोन फुनना फैयाखै मोजां जादो दे नों लामायावनो लागायदो ओमफ्राय माथो अखायानो हायामोनब्रा देग्लायलाय माथो अखा हाग्रा जाखो बहाय अ बावदोंसोना दाना मानसिफ्रानो रावबो मोजां नङाना जेरै नोंबो मोजां नङा आंबो मोजां नङा नोंबो दा सोरखौबा बयफ्रेन्डफोरखौ लोगो हमनो थांगासिनो कैसा लगा मेरा मजाक सुवा नांनाय गोजासो सासेबो मोजां गैलाथ' आरो सासेबो मोजां गासैबो एडभान्स गोजासो मोनथिबायना ओंखायनो अखा हाजादों नोंसोरो साला जरा जरा थांग्रा नोंसोरो नोंबोथ' दा लोगो हमनो थांगासिनोलै एडभान्स खालामनो मजा आया हेन्देल गोनांसो जाखोना हेन्देल गैसो जाखोबा बिसोरबा महरखौबो नुथारला नालाय चटक चूतिया लग रहा है हेडलाइट गोनां बायदिबो नुदों हेडलाइट गोनांबो दङ खोमालै सासेसो बेयाव दे गोरोबलायनानै मोसाबाय था हेडलाइट गोनांबाबो बे दान्था गोनांबाबो